लोगोफोर जों हाबफैबाय ओमफ्राय जिरायबाय ओंखायनो सानैबो ओमफ्राय बेयाव बेलेग बेलेग सिटनि केटेगरि दङ हेलो एभरिवान खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल तो लोगोफोर दा रेडि जाबाय थांनो थाखाय ITM मास्कवा ओमफ्राय दिनै तारमाने सासे मोटिवेशनल स्पीकर फैगोन बिथांखौ तारमाने बिथांनि सेसनखौ एटेन्ड खालामनो थांगासिनो दङ ओमफ्राय बिथाङा सोर नोंथांमोनखौ आं लासैनो देखायनोसै दा तारमाने आं उबेर लिंबाय मिस्टारा तारमाने सिगां थांखाबाय एसे खामानिबो दङ बिथांना तो शिवमखौबो सानदोंमोन लाङा लोगोआव खिन्थु रावबो गैया बेखौ लाखिनो थाखाय तो शिवमखौबो लांफानोसै तो जों सानैबो रेडि जाबाय तो दा थांसै ITM मास्कवा ओमफ्राय ट्राइ खालामगोन माने बिथांनि सेसनखौ रेकर्ड खालामनो हागोन ना हाया आं बेखौ दाबो सियर नङा अब्लाबो आं ट्राइ खालामगोन तो बिदिब्ला थुदो आंजों नोंथांमोनाबो ओरैबायदि गरम खानायखौ तारमाने आं बिदि खाथबनानै माने अभ्यास जालांबाय दा माने आं हगारनोनो हाला माने एसे जुदि खानायाव थायो माने आं एकदम सुखुवा आरो गरमाव जेबो गाननोबो हाला गोदोनाफ्रावबो ओंखायनो बिदि थांसै आरो उपाय गैया गरमा जे माला थांसिगोन तारमाने ओरैबायदि गरम जादों देग्लाय नोंथांमोना फिल खालामदोंना खालामाखै कमेन्ट सेक्सनाव खोन्थासै माने सेप्टेम्बरसिम थागोन बायदि मोनबाय आं बे गरमखौ माने बालायलांबाय आं बिदिब्ला उपायथ' गैया थांसै थुदो सल'फोर दा उबेराव जों बिमा फिसा सानैबो थांगासिनो दङ ITM मास्कवासिम ओमफ्राय मिस्टारा बेयावनो नेबाय थादों जोंखौ एक्चुअलि बिथाङा अलरेडि सहैबाय मिस्टारना एक्चुअलि एसे आलदा खामानि दंमोन तो बिथाङा अलरेडि थांखाबायमोन तो जों दा सफैबाय आरो ओमफ्राय नै बिथाङा अलरेडि नेबाय दंमोन ओमफ्राय शिवमा तारमाने बै थिक अपोजिट साइडआव आइसक्रिम नुनानै एकदम आइसक्रिम नांगौ जाहैबाय गरमबोमोन नालाय बोथोरा स' दा आइसक्रिमखौ लाग्रोनोसै ओमफ्राय जों थांसै प्रग्रामा 4:30निफ्राय स्टार्ट जागोन होनदों ओमफ्राय बै अपोजिटावनो ITM मास्कवानि बे माबा कालचारेल कमप्लेक्सआ ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नुनानै अलरेडि मिथिखाबाय आलासिया सोर तो बेनो बिथाङा जाबाय डक्टर बिबेक बिन्द्रा बिथांनिनो दिनै तारमाने मोनसे मटिभेशनेल सेसन दङ बेयाव बेखौ अर्गानाइज खालामदों BNI डिजायर होननाय मोनसे नेटवर्किं माने बिजनेस नेटवर्किं कम्पानि तो बिथांनि नै बिथां आदायानो माने सासे मेम्बार तो आंनि मिस्टारनि फ्रेन्ड ओमफ्राय बिथाङानो तारमाने जोंनि थाखाय दिनैनि बे श'खौ एरेन्ज खालामना होदोंमोन तो दा बेयाव टिकेट लाग्रोबाय अलरेडि माने सब एरेन्ज खालामदों आदायानो आरो तो जों फैदोंल' स' दा टिकेटखौ लाग्रोनोसै लानानै हाबनोसै तो आंथ' बहुत एक्साइटेड जाना दं मानोना माने मोनसे सिमां दिनै जाफुंगोन बायदि मोनदों आरो ना डक्टर बिबेक बिन्द्रा बिथांनि तारमाने आं मटिभेशनेल भिडिअसफोरखौ नायबाय थायोमोन इउटुबाव ओमफ्राय नाथाय दिनै एकदम माने खाथिनिफ्राय नुनो मोनगोन तो बिराद मोजां मोनो ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर बिथांनि माने इउटुब भिडिअसफोरखौ नायो आंखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो मटिभेशनेल स्पिकार दाना बहुत दङ ओमफ्राय आं सन्दीप माहेश्वरी बिथांखौबो मोजां मोनो लोगोसे डक्टर बिबेक बिन्द्राखौबो बिराद मोजां मोनोमोन तो दिनै फाइनेलि बिथांखौ नुनो मोनसिगोन तो थुदो ओमफ्राय नै जों हाबबाय ओमफ्राय नै सिङाव तारमाने एसे स्नेक्स आइटेम होदों आरो ना ओमफ्राय नै बिथां आब'आ बिथांनिनो तारमाने बे बेकारि आगम्स बेकारि होननाय तो एसे बिथांजोंबो रायलायनोसै मा मा सार्भिस दङ बिथांनाव ओमफ्राय बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होगोन आं नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड तो एसे मिथिना लानोसै बिथांनिफ्राय We have all like bakery stuffs and we deal in like gift hampers also, and in bakery we have like pastries, brownies, donuts and many more items, and including that we deal in snacks also like hot dog, pizza, burger. If you have any parties and you don't want to, not interested in cooking, then you can place the order along with the cakes and snacks and all. So we give you a complete package of fooding items. दा जों थांनोसै हल सिङाव ओमफ्राय बेयाव एक्चुअलि चेकिं खालामगासिनो आरो ना टिकेटफोरखौ नायदों ओमफ्राय जों आदाया थानायखाय माने मिस्टारनि फ्रेन्डआ थानायखाय जेबो प्रब्लेम जायासै आरो टिकेटखौ नायासै आखायावनो दंबाबो ओमफ्राय दा अलरेडि पुरा भिर बायदि नुदों आरो ना मानसिफ्रा जिरायखाबाय ओमफ्राय 4:30 होनदोंमोन नालाय अलरेडि 4:45 जाबाय खिन्थु दाबो स्टार्ट जाथ'वाखै ओमफ्राय बिथाङा सफैयाखैबो होननानै मिथिदों आरो आधा घन्टासो उनाव स्टार्ट खालामसिगोन होनदों प्रग्रामखौ तो दा फार्स्टआव सिटखौ नेगिना लानोसै तो लोगोफोर जों हाबफैबाय ओमफ्राय जिरायबाय ओंखायनो
caliber. Oke, yo banyak segi kategori dong. Hai kerja. ओमफ्राय बेखौ आखायाव खाना लाबाय ओरैनो लाबाय थास्लायस्लाय ओमफ्राय शिबमाबो दंमोन जोंथ' मोनसे मेम'रि थाथों होननानै मोनसे फट' खेबना लाबाय ओमफ्राय प्रग्रामा स्टार्ट जासिगोन ओमफ्राय स्टार्टिंआवनो गथ' सासेया थारमाने बिथाङा जाबाय सरला बेला स्कुलनि स्टुडेन्ट ओमफ्राय बेयो थारमाने गणेश आर्टि मोनसे पारफर्म खालामगोन बिथांनि माने पारफरमेन्सजोंनो दिनैनि प्रग्रामखौ स्टार्ट खालामबाय थ' एन्जय खालामदो नोंथांमोनाबो Traditional Fulam Gamsa and mementos. We'd like to begin with our chief guest for the evening, Mr. Partho Sarathi Mohanto, IPS, DIG Admin, Assam Police, and I'd request Partho Sarathi Mohanto to kindly come on stage. Thank you so much, sir, for being here. क्या बंदेगा? इमोशन। तो बाजू वाले से हाथ मिलाइए, बोलिए इन्वॉल्व होना पड़ेगा। इन्वॉल्व होना क्या होना पड़ेगा? इन्वॉल्व होना पड़ेगा। Lovely audience, lovely. Please take your seat. Thank you, thank you, thank you. इन सबसे मोटिवेशन आता है, lovely, yes no? Yes. देखा, come on, yes no? Yes. No. ये सारे टेम्पररी सोर्स है मोटिवेशन की, क्या है? टेम्पररी। आपकी तारीफ हुई मोटिवेशन हुआ, बुराई हुई मोटिवेशन गिर गया, नई गाड़ी आई हुआ, 4 दिन के बाद भूल गया, वेकेशन पे लेके जाओ अपनी धर्म पत्नी को। ये देखो ताली बजा रहा, ज्यादा पीड़ित है बेचारा। तो क्या होता है वहाँ, आप ले जाओ सिंगापुर मलेशिया, कितने दिन खुशी रहेगी? 1 महीना बेटा वापसी पे ही पिटते हुए आओ। क्या बात कर रहे हो? 1 महीना कौन? Now I'm just joking, not that I want to put you on spotlight, but let me tell you, ये सब टेम्पररी है। हाथ आगे लाइए, परमानेंट कैसे आएगा? Give me your hand out guys, come on, permanent? ना louder guys, come on, permanent? अटेंशन चाहिए, बिकॉज अटेंशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रिटेंशन। जितना दोगे अटेंशन उतना रहेगा रिटेंशन, याददाश्त में रहेगा। तो ये सब थे आउटसाइड सोर्सेस। मुझे क्या चाहिए? मोटिवेशन शुड नॉट बी आउटसाइड इन, इट शुड बी इनसाइड आउट। हे गाइस कम ऑन, इट शुड बी इनसाइड आउट। हाँ, क्या? हाथ आगे लाइए, दोनों हाथ फैलाइए, कम ऑन। आउटसाइड इन, लाउडर, इनसाइड आउट। कौन सा बढ़िया, इनसाइड आउट या आउटसाइड इन? जो अंदर से आ रहा है उसमें दम है, जो परमानेंट है उसमें दम है। वरना हर समय तारीफ सुन के, सेल्फी डाल के, फोटो खींच के, लाइक्स चेक करके मोटिवेशन टेम्पररी है। वुड यू ऑल एग्री विद मी? यस नो? तो मुद्दा ये है कि इसको बोलते हैं बिलीफ। दाना हाथ आगे लाइए गाइस, कम ऑन लाउडली। क्या बोलते हैं? नो, एवरीबॉडी कम ऑन, फर्स्ट फ्लोर लाउड गाइस, कम ऑन। इसको बोलते हैं बिलीफ। बिलीफ क्या होता है? ये आपकी आइडेंटिटी है। क्या है आपकी आइडेंटिटी है? बिलीफ होता क्या है? बचपन से पढ़ रहे हैं एबीसी, आज पढ़ेंगे सीबीए। हाथ आगे लाइए एवरीबॉडी, गिव योर हैंड आउट, कम ऑन। कंसीव, ना लाउडर, कम ऑन। कंसीव, बिलीव, अचीव। इधर और इधर कंसीव और बिलीव नहीं होगा, लाइफ में कुछ अचीव नहीं होगा। इसको समझते हैं। इज हॉर्स राइडिंग द राइडर और राइडर राइडिंग द हॉर्स? राइडर राइडिंग द हॉर्स। जब राइडर तुगड़ुक गड्ढा आया, राइडर ने इंस्ट्रक्शन दिया जंप, घोड़े ने क्या किया? जंप। एवरीबॉडी कम ऑन। तुगड़ुक एक और गड्ढा आया, राइडर ने इंस्ट्रक्शन दिया जंप, घोड़े ने क्या किया? लाउड गाइस, कम ऑन। एक और गड्ढा आया, राइडर ने इंस्ट्रक्शन दिया जंप, घोड़े ने क्या किया? धीरे घोड़े का पैटर्न बन गया। गड्ढा आएगा, मेरे को करना है जंप, राइडर थका हुआ सो गया, घोड़ा चलते जा रहा है, गड्ढा आ गया, राइडर नहीं बोला जंप, फिर भी घोड़े ने क्या किया? ये पैटर्न ऐसे बनते हैं। क्या मेरी बात समझ आ रही है? इसको और फिर वो पैटर्न आपको चला रहे होते हैं। धंधा उधार पे करना पड़ता है। हमारे बाजार में ऐसे ही चलता है, हमारे यहाँ यही होता है। भाई साहब सेमिनार अच्छा था पर अपने यहाँ चलता नहीं। हाथ आगे लाइए, क्या खराब हो जाता है? आप नाम निकालो, क्या खराब हो जाता है? अभी पैटर्न कैसे बनते हैं मालूम? ये जानते हैं क्या हो रहा है? त्यजतन्ते कलेवरम तम तमवैति कौन्तेया सदा तद्भाव भाविता। हाथ आगे लाइए, गिव योर हैंड आउट। अपने को देखने का जरूरत नहीं, सब याद है पूरा गीता। हाथ आगे लाइए, से यम यम तम तम, जैसा जैसा वैसा वैसा, जैसा जैसा तेरा स्मरण भाव होएगा तू वैसा वैसा बनता जाएगा। जैसा स्मरण भाव हो रहा वैसा बनता जा रहा है। That's called law of attraction from भगवद गीता।
पृथ्वी के इतिहास में पहला मोटिवेशनल सेमिनार त्रिलोकीनाथ सर्वलोक महेश्वरम स्वयं श्री कृष्ण ने दिया था, और वही हमारे मोटिवेशनल गुरु हैं। वो सिखाते हैं, उसको पढ़ेंगे ना। इंडियन कॉन्स्टिट्यूशन में पूरे रिस्पेक्ट के साथ कई अमेंडमेंट हुए। भगवत गीता में 5200 साल में एक भी अमेंडमेंट नहीं हुआ। जितनी प्रासंगिक तब थी उतनी ही रेलेवेंट प्रासंगिक आज भी है। पर क्या कभी कभी ना लोग मुझसे नाराज हो जाते हैं। द्वापर में बढ़ गए थे, कलयुग में भर गए। हाँ, सब जगह पे ये, हर देश में, हर राज्य में, आसाम में, ये गुवाहाटी में भी है, ये हर परिवार में है, हर सेमिनार में भी है। इधर भी होंगे, पक्का मिलेंगे आपको बाहर भी। हाँ, अभी शक नहीं मिलेगा बाहर चाय पीते हुए। प्रोग्राम कैसा? प्रोग्राम बढ़िया था पर होने कुछ नहीं वाला। शकुनी का प्रॉब्लम, उसको 99 अच्छी चीजें दिखा दो, आप में एक कमी निकाल देगा। और कृष्ण क्या अद्भुत है, आप में अगर 99 कमियां भी हो तो आप में से एक अच्छा ही निकाल के बाहर निकाल देते हैं। अब मैं चलता हूँ, जरा दुआओं में याद रखना। आसाम, थैंक यू वेरी मच। ओमफ्राय लोगोफोर प्रग्रामाथ' जोब्बाय, ओरैबायदि मोजां मोनबाय, इमान खाथिनिफ्राय जे नायनो मोनगोन सानाखैमोन ओमफ्राय बिथांखौ। ओमफ्राय जोबोद इन्टारेस्टिंमोन। आं माने बहुत गोलाव जागौमोन, ओंखायनो आं एसेल' देखायबाय नोंथांमोननो। ओमफ्राय एकदम खाथिनिफ्राय माने थांनानै सेल्फि लानो हागौमोन, माने बहुत मानसिफोरनि भिरमोन, ओंखायनो थाङासै। ओमफ्राय शिबमाबो थारमाने बरिं मोननानै न'आव थांनो जाबाय थाबाय नालाय, स' जों ओंखारबोबाय। Anything major? लास्ट एबार सबे बाय बाय। बहुत अच्छा लगा, थैंक यू सो मच भैया। मोटिवेट वाले बाहर मोटिवेट तो बहुत, लेकिन प्रोग्राम कैसा लगा? बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। थैंक यू सो मच, इट वाज लाइक अ ड्रीम कम ट्रू। मतलब इतना पास से उनको देखना। थैंक यू। जों थारमाने डाइरेक्ट बरपेटायाव थांगोन सानदोंमोन, नाथाय प्रग्रामा गोबाव जानायखाय, हर जानायखाय दिनै थांला। ओमफ्राय गाबोन फुङावनो एकदम थांनोसै, डाइरेक्ट स्कुल मोननाय बायदि। ओमफ्राय दिनै भिडिअखौ बावनो फोजोबनोसै। थ' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। ओमफ्राय मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव। टिल देन टेक केयार, बाय बाय।